बयखौबो गिबियावनो बरायबाय दिनै क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां 4.1 माने एक्सारसाइज 4.1 नि सेकेंड क्वेश्चननि थर्ड क्वेश्चनखौ जों सल्व खालामगोन होमबा थर्ड क्वेश्चनआव मा दं गिबियावनो जों क्वेश्चनखौ बुजिना लाग्रोनि नाय गाहायनि थासारिफोरखौ जौगानाय समानथायनि महराव फोरमाय ओके जोङो मायाव फोरमायनांगौनो जौगानाय समानथायनि महराव फोरमायनांगौनो बा जौगानाय समानथायनि महराव माबोरै फोरमायनांगौ आं बिनि सिगांनि भिडिअ नोंसोरनो खोन्थाखादोंमोन बिनि सिगांनि भिडिअखौ नोंसोर नायनोब्ला नैबे खनानि आइ बाटनाव थांनानैबो नायनो हागोन नोंसोरो होमबा नायलां रामनि बिमाया बिनिख्रुइ 26 बोसोर देरसिन रामनि बिमाया बेसे बोसोर देरसिननो 26 बोसोर देरसिननो होमबा दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव माने 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि सानजाबगासैया बिसोरनि बैसोखौ सानजाबलायोब्ला बेसे मोनोनो 360 मोनो होमबा जों रहाननि दानि बैसोखौ दिहुननो लुबैयो आच्छा जों बे प्रब्लेमनिफ्राय लानानै जोङो मा खालामनांगौ मोनसे जौगानाय समानथायनि महराव फोरमायनांगौ होमबा नायग्रो इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ आं क्वेश्चन्सखौ नोंसोरनो मोजाङै बुजायना होगासिनो दङ रिप्रेजेंट द फलोइंग इन द फर्म अफ क्वाड्रेटिक इक्वेशन सो जोङो मा फर्माव रिप्रेजेंट खालामनांगौनो इन द फर्म अफ क्वाड्रेटिक इक्वेशन सो व्हाट इज द प्रॉब्लम लेट्स सी राम्स मदर इज 26 years older than him रामनि एज आरो बिनि बिमानि एजआ कम्पेयार खालामोब्ला रामनि बिमाया बेसेबां देरसिननो 26 years older नो होमबा नाय the product of their ages in 3 years from now will be 360 माने बिसोरनि एजनि जा प्रडाक्ट आफ्टर 3 years बेखौ प्रडाक्ट खालामोब्ला बेसे मोनो माल्टिप्लाइ खालामबा 360 मोनो so we would like to find Ram's present age okay so नोंसोर क्वेश्चन्सखौ बुजियाखैबो जानो हागौ बेनिफ्रायनो आं क्वेश्चन्सखौ नोंसोरनो मोजां बुजायनो हानि भिडिअखौ मोजाङै गोसो होना नायलांबानो थाबानो जाबाय ओके होमबा बेखौ खोमोनसै नोंसोरनि क्वेश्चन्सखौ मोजां बुजायग्रोनि नाय ओके so नाय बावहाय सिम्पल प्रब्लेम्स जेबो गोरा बाथ्रा नङा राम आरो बिनि बिमा राम आरो बिनि बिमा सपोज बियो राम आरो बियो बिनि बिमा ओके बियो राम आरो बियो बिनि बिमा माने मादार ओके स' राम आरो बिनि बिमानि बैसोखौ रुजुलायोब्ला दायो रुजुयोब्ला आरो मा मोनो रामनि बिमाया नैबे रामनिख्रुइ बेसे बोसोर देरसिननो 26 बोसोर देरसिन that means mother's age is 26 years older than राम होमबा सपोज आं बिनि बैसोखौ 10 बोसोर हमबाय बिनि बैसोआ बेसे जागोन 10 + 26 36 जागोन 10 जों 36 जों नाय नोङो 10 जों 36 जों 10 जों 36 जों नायोब्ला नुयो 36 आ 10 नि बेसे बांसिन 26 बोसोर देरसिन ओके बुजिदोंना बयबो जुदि बिनि बैसोआ 20 बोसोरब्ला रामनि बैसोआ 20 बोसोरब्ला बिमानि बैसोआ बेसे जागोन 26 बोसोर बांसिन नालाय 46 जागोन नाय बुजिदोंना बयबो ओके होमब्ला जुदि रामनि बैसोआ x ब्ला बिमानि बैसोआ बेसे जागोन x + 26 जागोन जुदि रामनि बैसोआ 10 बोसोरब्ला बिनि बिमानि बैसोआ बेसे जागोन 10 + 26 बारा नालाय माने 36 जागोन होमब्ला जुदि रामनि बैसोआ x ब्ला रामनि बिमानि बैसोआ बेसे जागोन x + 26 बेसे देरसिन जानांगोन 26 बारा जानांगोन 26 प्लास सादेरनांगोन होमबासो बारा जागोन ना ओके स' आं सानो नोंसोर बुजिबाय फार्स्ट कन्डिशनखौ दानिया फैदो सेकेन्ड कन्डिशनाव फार्स्ट कन्डिशना मामोन रामनि बैसोआ बिमानि बैसोजों रुजुयोब्ला बिमानि बैसोआ रामनि बैसोनि 26 बोसोर बारा थारमाने रामनि बैसोआ 10 बोसोरबा बिनि बिमाया बेसेबां जागोन 36 बोसोर रामनि बैसोआ 20 बोसोरबा बिनि बिमानि बैसोआ बेसेबां जागोन 46 बोसोर 26 बारा जागोन होमब्ला रामनि बैसोआ जुदि x ब्ला रामनि बिमानि बैसोआ बेसे जागोन x + 26 हमनो हाबाय जानांगौ फार्स्ट कन्डिशनखौ ओके होमबा दानिया नायदो सेकेन्ड कन्डिशनाव मा होनदों बिसोरो सेकेन्ड कन्डिशनाव बेखौनो होनदों जे आफ्टर 3 years माने 3 बोसोरनि उनाव रामनि बैसो आरो बिमानि बैसोखौ नायोब्ला नायनानै बिसोरनि बैसोखौ जुदि जों सानजाबोब्ला
माने माल्टिप्लाइ खालामोब्ला बेसे मोनोनो 360 मोनोनो बेसेबां मोनो 360 होमबा नाय 3 बोसोरनि उनाव रामनि बैसोआ बेसे जागोन नाय साप'ज हमनानै लाबाय रामनि दानि बैसोआ 10 बोसोर नङा होमबा 3 बोसोरनि उनाव बिनि बैसोआ बेसे जागोन 10 + 3 जागोन माने 13 बोसोर जाहैगोन बियो दायो रामनि बैसोआ जेनेबा 10 बोसोरबा 3 बोसोरनि उनाव बेसे जागोन 11 12 13 जाया होमबा बेसेबां प्लास जागोन 3 प्लास जागोन होमबा बिमानि बैसोआ बेसे प्लास जागोन 3 बोसोरनि उनाव बेसे जागोन 3 प्लास जादेरगोन ना बेसे जागोन थारमाने 36 37 38 39 जाहैगोन माने 3 प्लास जाहैगोन 3 बोसोरनि उनाव होनोब्ला जोंहा 3 बोसोर दाजाबफैदेरा जागोन माने प्लास जादेरगोन अके हमना लाबाय 20 बोसोरखौनो हमना लाबाय रामनि बैसोखौ रामनि बैसोआ 20 बोसोरबा 3 बोसोरनि उनाव बिनि बैसोआ बेसे जागोन 20 + 3 माने बेसे जागोन 23 जागोन होमबा रामनि बैसोआ जेब्ला 20 मोन बिमानि बैसोआ बेसेमोन 46 मोन नङा होमबा 3 बोसोरनि उनाव बिनि बैसोआ बेसे जाहैगोन 49 जाहैगोन 3 बोसोरनि उनाव रामनि बैसो दानि रामनि बैसोखौ आं जुदि 20 बोसोर हमनानै लायोबा 3 बोसोरनि उनाव बिनि बैसोआ 23 जाहैगोन 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ बेसे जाहैगोन 49 जाहैगोन आन्डारस्टुड होमब्ला मा होनदों कुवेसन्सआव नाय होमबा मा होनदों कुवेसन्सआव बेखौनो होनदों जे जुदि रामनि बैसोखौ आं जुदि x होननानै हमना लायोब्ला राम बिमानि बैसोआ बेसे जागोन x + 26 जागोन नाथाय 3 बोसोरनि उनाव बेसे जागोन जुदि रामनि बैसोआ दानि बैसोआ x ब्ला 3 बोसोरनि उनाव बिनि बैसोआ बेसे जागोन x + 3 माने प्लास जादेरगोन दै 3 बोसोरनि उनाव होमब्ला प्लास जादेरगोन बुजिबाय ना हमना लाबाय आं दानि बुंदों नोंनि बैसोआ 20 बोसोर 3 बोसोरनि उनाव नोंनि बैसोआ बेसे जादेरगोन 23 जागोन ना जाया प्लास जादेरगोन ना जादेरगोन ना थिग बेबायदिनो रामनि जुदि आं दानि बैसोखौ x हमोब्ला 3 बोसोरनि उनाव बिनि बैसोआ बेसे जागोन x + 3 होमबा रामनि बैसोआ जेब्ला x मोन बिमानि बैसोआ बेसेबांमोन x + 26 होमब्ला रामनि बैसोआ 3 बोसोर बारायबा बिमानि बैसोआबो 3 बोसोर बारायफागोन 3 बोसोरनि उनाव रामनि बैसोआ x + 3 जागोन थारमाने होमबा 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ बेसे जागोन x + 26 + 3 जागोन नैबे जाबाय रामनि बैसोआ जेब्ला x अब्ला बिमानि बैसोआ बेसेबां जायो रामनि बैसोआ जेब्ला 3 बोसोर बारायो अब्ला बिमानि बैसोआबो बेसेबां बारायगोन बुजिबाय क्लियार थारमाने आं जास्ट नैबेयाव बुंदों नोंसोरखौ नैबावहाय जा खोथा बुंदों बे बाथ्रायानो रामनि बैसोआ 20 बोसोरबा बिमानि बैसोआ 46 जायो बेसे बारा 46आ 20 नि 26 बारा रामनि बैसोआ 3 बोसोर बारायबा बिमानि बैसोआबो 3 बोसोर बारायगोन बे बाथ्रायानो बा रामनि बैसोआ 20 नि जायगायाव x थायोब्ला 20 नि जायगायाव जेनेबा x हमना लाबाय जोङो होमबा x + 3 जागोन 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ 46 + 3 मोन माने x + 26 मोन 3 बोसोरनि उनाव बेसेबां जाहैगोन x + 26 आथ' जेनेबा बैसो जाबाय दानि बैसो जाबाय बिमानि दानि बैसो 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ बेसेबां जाहैगोन +3 जादेरगोन अके होमबा नाय मा होनदों कुवेसन्सआव जे 3 बोसोरनि उनाव बिसोरनि जा बैसो बै बैसोखौ जों सानजाबलायोब्ला माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनोनो 360 मोनो 3 बोसोरनि उनाव रामनि बैसोखौ बेसे मोनखो x + 3 मोनबाय आरो बिमानि बैसोखौ बेसे मोनखो x + 26 + 3 मोनबाय बिसोरखौ सानजाबलायोबा जों बेसे मोनो 360 मोनो आं सानो नोंसोर कुवेसन्सखौ बुजिबाय अके होमबा दानिया नायलांदो आं बोरै सल्भ खालामगोन बे सल्भ खालामनायखौ नायलाङोबानो नोंसोर साबसिन बुजिगोन होननानै आं सानो नायलां नाय फार्स्टआव नोंसोर मा होदों कुवेसन्सआव मा होदों सरि रामनि बैसोखौ बिमानि बैसोजों रुजुनानै होदों माने रामनि बैसोनि देरसिन होननानै बुंदों बिमानि बैसोआ बेसे बोसोर देरसिन 26 बोसोर देरसिन होमबा जों सोरखौ हमनांगोन रामनिखौ हमग्रोनांगोन मानो होनब्ला रामनि बैसोनिफ्रायसो सोरनि बैसोखौ खिथादों बिमानि बैसोखौ खिन्थादों दै कुवेसन्सआव रामनिफ्राय सोरनि बैसोखौ खिन्थादों बिमानि बैसोखौ खोन्थादों ओंखायनो जोङो सोरनिखौ हमग्रोना लानांगोन रामनिखौ हमग्रोना लानांगोन दानि बैसोखौ हमग्रो स' लिरबानो जाबाय हमबाय लेट अके रामनि दानि बैसोआ स'
इंलिश मिडियामफोरना लेट बेनिफ्राय प्रेजेन्ट एज अफ राम प्रेजेन्ट एज अफ राम बी रामनि दानि बैसोखौ जोङो x बोसोर होननानै हमना लाबाय दै इंलिश मिडियामना बे बोसोरनि जायगायाव इयार्स लिरबानो जाबाय ओके रामनि दानि बैसोखौ आं x बोसोर होननानै हमना लाबाय होमबा दाना फैदो कुवेसन्सआव बिमानि बैसोआ बिनिख्रुइ बेसे बोसोर देरसिन होनदोंमोन 26 बोसोर देरसिन होनना बुंदोंमोन होमबा नाय बोरै जागोन therefore बिमानि दानि बैसोआ एक मिनिट बिमानि दानि बैसोआ present as of mother बिमानि दानि बैसोआ बेसे जागोन आं दहाय बुंनाय बायदि रामनि दानि बैसोआ x ब्ला बिमानि दानि बैसोआ बेसे बारामोन 26 बोसोर देरसिन दोना देरसिन माने बांसिन थारमाने माने जों बेसे प्लास खालामनांगोन 26 प्लास खालामनांगोन रामनि जिहेतु दानि बोसोरा x बोसोर नालाय बिमानि बैसोआ जुदि 26 बोसोर बाराबा जोङो बे x जों बेसे प्लास खालामदेरनांगोन 26 प्लास खालामदेरनांगोन दहाय बुंनाय बायदि जेनेबा रामनि बैसोआ 10 बोसोरबा बिमानि बैसोआ बेसे जागोन 10 प्लास 10 प्लास 26 बोसोर जागोन ओके माने 36 जागोन बेवहाय बोसोर होबानो जाबाय आं सानो बेखिनिखौ बुजिबाय नोंसोरो इंलिश मिडियामना बे बोसोराव इयार्स लिरबानो जाबाय स' जों रामनि आरो बिमानि दानि बैसोखौ मिथिबाय दानिया फैदो 3 बोसोरनि उनाव 2020 आव जेनेबा आं दा बे भिडिअखौ बानायदों 2020 आव नङा होमबा 2020 आव रामनि बैसोआ x आरो बिमानि बैसोआ x प्लास बेसेबां 26 बा 2023 आव 3 बोसोरनि उनाव रामनि बैसोआ बेसे प्लास जादेरगोन 3 बोसोर प्लास जादेरगोन बिमानि बैसोआबो बेसेबां प्लास जादेरगोन 3 बोसोर प्लास जादेरगोन अके ओंखायनो आं बेवहाय लिरगोन सोंलु बायदिब्ला सरि एक मिनिट सोंलु बायदिब्ला हलेथ' नङा 3 बोसोरनि उनाव बैसोखौ दिहुनग्रोगो therefore 3 बोसोरनि उनाव रामनि बैसोआ as of Ram after 3 years बिदि लिरबाथ' इंलिश मिडियामना 3 बोसोरनि उनाव रामनि बैसोआ बेसे जागोन x प्लास 3 जागोन नैबे दानि बैसोजों 3 प्लास जादेरगोन अके बोसोर बे बोसोराव इंलिश मिडियामना इयार्स लिरबानो जाबाय आरो एन्ड 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ so as of mother after 3 years 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ नाय बिमानि दानि बैसोआ बेसेबां x प्लास 26 होमबा 3 बोसोरनि उनाव होनाय लोगो लोगो बेसे प्लास जादेरगोन 2 प्लास जादेरगोन अके स' जोङो 3 बोसोरनि उनाव रामनि बैसो आरो बिमानि बैसोखौ जों मोनबाय होमबा जों दानिया मेन जोंहा कन्डिशन होदोंमोन ना जों बेवहाय थांनोसै अके स' आं बेखौ खोमोरनि नोंसोर बेखौ नट खालामनानै ला आं गोजौनिखौ खोमोरनोसै सोंलुआव मा होनदों 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोखौ सानजाबलायोब्ला 360 मोनो the product of age of after 3 years of their age will become what 360 according to questions okay according to questions the product of age of Ram and age of mother after 3 years is what 360 degree सोंलु बायदिब्ला बर' मिडियामनि बिदि लिरदो इंलिश मिडियामना नै बिदि लिरदो रामनि 3 बोसोरनि उननि बैसोआ जाबाय x प्लास 3 आरो बिमानि 3 बोसोरनि उननि बैसोआ जाबाय नै बेसेबां बेखौ जोङो सानजाबलायोब्ला माने नै सानजाबलायबाय दै जों बेवहाय सानजाब लिरलायनाङा जिहेतु जोंहा ब्रेकेट दंखायो
बेसे मोनोनो 360 मोनो बेनो जाबाय सोंलु कन्डिशन क्लियर बेसाङाथ' क्लियर जाबाय जानांगौ आं सानो नोंथां बेखिनिया क्लियर जाबाय सोंलुआव मा होनदोंमोन 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि सानजाब गासैया 360 जायो होनदोंमोन ना ओके 10 बोसोरनि उनाव रामनि बैसो x+3 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसो x+26+3 बिसोरखौ सानजाबलायबाय नै माल्टिप्लाइ खालामलायबाय बेसे मोनगोन 360 क्लियर ओके जेबो गोरा गैया ओरैबायदि गोरलै होमबा नाय ब्रेकेट बोखारबा मा जायो नोंसोरथ' मिथिखायो नाथाय ब्रेकेट बोखारनायनि सिगां नैबेखौ प्लास खालामना लाग्रो बिसोर मोननैया 26 जों 3 जों प्लास जाबा जोंहा 29 जायो होमबा दानिया ब्रेकेट बोखारदो ब्रेकेट बोखारबा मा जायो मिथिगौना नोंसोरो x जों x सानजाब जागोन माने माल्टिप्लाइ जागोन आरो x आ 29 जोंबो माल्टिप्लाइ जागोन स' x जों x माल्टिप्लाइ जाबा x स्क्वायर जायो गोसोआव लाखि x जों x माल्टिप्लाइ जाबा मा जायो x स्क्वायर जायो सानजाब जाबा होमबा नाय आरो x जों 29 जों माल्टिप्लाइ जाबा 29x जागोन ओके सिना जेबो सोलायनाय नङा दे बेबो प्लास गासिबो प्लास गोजा टेनसन लानाङा होमबा बे x नि फालाया जोबलायबाय एबार सोरनि फाला नैबे 3 नि बे 3 आबो 3 जों x जों सानजाब जागोन माने 3x जागोन आरो 3 आ 29 जोंबो सानजाब जागोन होमबा जों 29 जों 3 जों सानजाबनि बेसे मोनो 3 9 जा 27 3 6 7 8 बेसे मोनो जों 87 मोनो होमबा जोंहा सानजाब नांगौआ जोब्बाय दै सानजाब नांगौआ जोब्बाय ओके नाय x स्क्वायरआ लोगो गैया नाथाय नोंसोर सानैया लोगो दं बेहाबो x गोनां बेहाबो x गोनां आरो मोननैबो प्लास ओंखायनो लोगो जागोन बिसोरो लोगो जानानै माने जमा जागोन लोगो जाबा बेसे जागोन 32x जागोन बिसोरो ओके क्लियर प्लास 87 दं बेखौ आं बिथिं बारहोनोसै बेखौ बिथिं बारहोब्ला बिथिं रावबो थाला 0 थाबाय बिथिं फैनानै बियो माइनास 360 प्लासमोनथ' माइनास जाफैबाय होमबा नायदो जोंहा बेसे मोनखो बिसोर मोननैजों मा जागोन मोनसेया माइनास मोनसेया प्लास आरो एखे हारि बिसोरो बेबो गथा अनजिमा बेबो गथा अनजिमा माने बेबो दिदोम अनजिमा बेबो दिदोम बेबो कनस्टेन्ट बेबो कनस्टेन्ट स' बिसोर मोननैजों जों माइनास खालामलांगोन जिहेतु जोंहा मोनसेया माइनास मोनसेया प्लास होमबा 360 निफ्राय 87 खौ माइनास खालाम नोङो 10 निफ्राय 7 फैबा 3 15 निफ्राय 8 फैयोब्ला 7 बाव बेसेबां थाखो 2 होमबा जोंहा 273 मोनो अके बेसे मोनो 273 सिना सोर जागोन साइना सोरनिया जागोन माइनासा जागोन जिहेतु जोंहा माइनासासो देरसिन बावहाय स' बेखिनियानो एन्सारा जों बेनिफ्राय आरो दिहुननो गोनांथि गैया बावहाय रहाननि बैसोआ बेसे एक्सआ जागोन दै रहाननि बैसोआ माया जागोन एक्सआ अके स' भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामदो जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम आरो लाइक खालामनो दाबाव आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै होनो दाबाव बेनिफ्राय बुजियाखैबा माखौबा बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन कमेन्ट सेक्सना अलवेज फ्रि स' आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव जोबोद साबायखर जासिहरबाय गोजोन्थों।